नै हाग्लाव गारबाग्लाव गोथै दाबो सिखा नामा नोंलाय साना 8 9 जालायलांबाय दाबो सिरि मोनाखै नामा बिलाय कम्पानियाव खामानि मावनो थांनायाबा मानो फैखोलाय दा फाफिया फैयाबानो जाबायमोन ना हारसिं थागौमोन आङो ओइ बबेनि थिथिलै बे राजधानिनि थिथि ना बमाफुथिनि थिथिलै बे बेबादि मालाय रिजार्भेसन लानानै उन्दुनायखौ फोजानो बिहार मोनदों नामा नोंलाय ओइ बिमा डाक्टार लायदोलै नों होनबानो जागोन नामा डाक्टारा ओरैनो फैयो थाखा गैया फैसा गैयानो मैया आं हाग्रानिफ्राय बिलाइ गांनै गांथाम खांनानै देग्लिनानै दोननाय दं बिनि बिदैखौनो सेबनानै दाबो सिरि मोनाखै नामा बिलाय कम्पानियाव खामानि मावनो थांनायाबा मानो फैखोलाय दा फाफिया फैयाबानो जाबायमोन ना हारसिं थागौमोन आङो ओइ बबेनि थिथिलै बे राजधानिनि थिथि ना बमाफुथिनि थिथिलै बे बेबादि मालाय रिजार्भेसन लानानै उन्दुनायखौ